Hey guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआवहाय आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां आं बयनोबो जासिहरबाय जानो हागौ नोंथांमोनहाबो मोजां दङ आंबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव दिनै जोङो अन्थाइनि दै लायदोंना दहाय फुङावनो मर्निंआवनो लायदों ओमफ्राय लायनानै फैबाय आरो ओमफ्राय आङो दहाय थांनायखौ सहैनायखौ भिडिअ खालामनाय जायासै सोरबा आरो भिडिअआव नुजाया होननानै बुंबायना भिडिअ खालामनाङा होनबायना ओंखायनो मानिनांगौ जाहैयोना गिदिर मानसिनि खोथाखौ आरो सोरबा भिडिअआव थाफायाना ओंखायनो आङो थांनायफोरखौ भिडिअ खालामनाय जायासै लोगोफोर ओमफ्राय आङो दा न'आव सफैबाय ओमफ्राय एसे हजोंहाय मन्दिराव भिडिअ खालामनाय जादों ओमफ्राय आंसो लादों नालाय केमेराखौहाय आंसो भिडिअ खालामदों नालाय ओमफ्राय आङो उल्था केमेरा खालामनाय जादों ओमफ्राय आंखौ लाफानाय जायासै आरो अब्लाबो अननानै बेखौनो नायदो आरोना ओमफ्राय नोंथांमोनहाबो जुदि सानाय सुनाय बिदिनो बेमार आजार आरो लोमजाबाय थायो आरो थाबायनो हायै आरो उदैयाव अन्थाइ जानायफोर दङब्ला अन्थाइफ्राबो गयोनो आरो सानाय सुनायाबो हामोनो नोंथांमोनहाबो फैनो हागोन आरो सोङै फैनो हागोन आरो जायनारियावहाय जायनारि ओरै थिनालि क'क्राझार थिनालिनिफ्राय आरो जायनारिथिं थांनांगौ आरोना सोङै थांबानो मोनहैगोन आरोना दा मानसिफ्रा बिहिर नंथ'वा दा एसे खुला आरो ओमफ्राय होनदों आरो जानागुरुआ होनदों फुजारिया होनदों एबार बिहिरसो जासिगोनदां नोंसोरो जुदि दा फैदों मोजाङानो जादों एबार टिकेटसो लाइनसो जानांसिगोनदां बेफोरबायदि होनदों आरो ओंखायनो नोंथांमोनहाबो जुदि सानाय सुनाय बिदिना बेमार आजार दङब्ला नोंथांमोनहाबो लायनो हागोन आरोना बे अन्थाइनि दैखौ लायबानो जाबाय बिदिबा नायलांबाय था लोगोफोर स्किप खालायाव जा भिडिअखौ जोबजासे नाय मेगननि थाखायबा सुनांगौ मेगननि थाखाय नङाब्ला बोरमा दारिखौ खाफाल आंसानायनि थाखायबा सुनो नाङा बेखौहाय बे दैजों सिफ्लेबाय आगे मोनामसिबाय मोनामसिनाय लोगो उननि बेलायाव खाफालाव लुजोबनांगौ खांजोबनानै बेनिफ्राय मोनसे जायगायाव ज्राव गारहरनांगौ गारहरखांनायनि उनावसो नोंनाव बे खाफाला मोजाङाव फैगोन मिथिबाय बेनिफ्राय नोङो हयथ' खोनाया जालांनाय मालांनायफ्रा बेफोर लोंनायजों फैगोन लोंनाय आरो देहायाव सानाय सुनाय जानाय बेफोर सानाय सुनाया गासैनो लोंनायजों थांगोन आं मोनसेया नों एसे फुननो लुगैदों औ दा एसे फुननो लुगैदोंब्ला नोंसोरो बेखौ मा खालामनांगौ थाव गुबै बथल फिसाया मोजाङै बेखौहाय सुदो सुनानै बे थाव गुबै बथल फिसायाव बे दैखौ दोननांगौ बे दैखौ एसे दोन बेनिफ्राय अरिजिनेल सरलगन बथलजों बथलसे सिबिं थावखौ बायनांगौ बथलासो सरलगन बथल दे नाथाय मुलिया सरलगन नङा बेनि गेजेराव मोजां खोनासं सिबिं थावा सरलगन बथलजों बथलसे किसान थावा बथलसेखौ एसे होनानै बाव लगायनानै लाखानांगौ लगायनानै लानानैसो फुख्लिमनांगौ दा बेजों एसे एनै मोजां मोनाखैब्ला अल सारा संसाराव मोनसे गिदिर माबायाव कम्पानियाव बानायनाय मोनसे थावा आंनाव आलदा दंखायो बेखौ एक्सट्रा फुनग्रा थावा बेखौ बेजों नङा बे दैनि फर्मुला लोंनाय सारनाय मावनाय फर्मुलाया बेनो दा बेखौ आं खिन्थानानै होजोबनानै होखाबाय नैबे जारौनिखौ आं हरनोसै लांदो बावनानै जुदि लोंनो रोङाबाथाय बिराद बोरैबा मोनो 1 नम्बर 2 नम्बर गोसोआव थाखाबाय बे 1 नम्बर औ ओमफ्राय दे नैबे 2 नम्बर औ दे 3 नम्बर दे गावबा गावसो थाल लादो ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा इन्टारेस्ट मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालायनानै हो थाबनो 1K खालायनानै होथारदो आरो अनदो माइ हानानै ओमफ्राय नै अबस्था गैला सोमबेबे जालांबाय माइ हानायखाय आङो भिडिअ खालायथ'वाखै लोगोफोर दिनैसो आङो भिडिअ खालायबाय आरो ओमफ्राय जोंना आदायाबो दङ आंजोंनो जों ज' थांदों आरो ओमफ्राय थांनानै फैबाय दाबोसिम ओंखाम जायाखै आरो ओंखाम जासिगोन आरो दसे थानानै बिदिबा नोंथांमोनहाबो फैबानो जाबाय अन्थाइनि दैखौ लांनो फैदो बाव फै
खमला जानोसै न' आदा खमलाया जिन्दो जोंहा खमला जानोसै जोंना बिदाया खमला जिनगासिनो दङ आंखौ आदाया नोगोर अनो जा अनो आदाया नायल' जाल' बिदा सासेल' रावबो गैया बेस्रा बाजैयाबो मालाय बायदि नङा बाजैयाबो मोजां अनो ओमफ्राय जोङो ज' आदा बाजै आं ओंखाम जानोसै दसे थानानै आरो ओंखाम उखैबाय दहाय फुङावथ' माबाया ओंखाम जालाङासै जेबो मोनजालाङानो ओरैनो थांबाय जोङो साहा थाहाबो लोंबोआसै ओमफ्राय फैनायाव एसे साहा लोंबोबाय आरो फुजारिया होनबाय जों सानदों मा दैखौ लानानै साहाबो मोनलोंनाय नङादां सानदोंमोन आरो ओमफ्राय होनबाय दे जेबो नङा साहाखौ मोनलोंलांगोन दे होननानै बुंनायखाय जोङो साहा लोंबोबाय आरो साहा लोंनानै फैबाय ओमफ्राय जेबो जायाखै जोङो आदाजों आंजों जिरायनानै दं आरो नुवासै नोंखौ नै ओरैनो हर नायदों खमला जानो नागिरदों नै बेबो जाबाय जादो